खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि (NIA) आ मैया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ बुथारनायनि धमकी होनायनि मोनसे इमेल मोनदों। बे इमेलाव मोनथाम वार्ड्स लिरनाय दंमोन किल नरेन्द्र मदि। बिनि बादैबो माखासे इमेलनि गेजेरजों दस्रा एजेन्सिफोरखौबो धमकी होनायनि इमेल मोनदों। NIA आ दा मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनो मोनसे लेटार बा लाइजाम लिरनानै थाबैनो नांगौबादि एक्शन लानो खावलायदों। दा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ प्रटेक्शन होनो थाखाय बे केसखौ स्पेशल प्रटेक्शन ग्रुपनो होनाय जाबाय। इन्डियायाव PUBG बेन जानानै चाइनिज कम्पानि टेनसेन्टआ बेसेबां लस जाखो? इन्डियाया चाइनिज एप PUBGनि बयनिख्रुइबो देरसिन मार्केट एबा इन्डियायावनो PUBGखौ बांसिनै गेलेनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला इन्डियायाव PUBGखौ खमावबो 175 मिलियन मानसिफ्रानो इनस्टल खालामदोंमोन। दा PUBG बेन जानायनि उनाव बिनि कम्पानि टेनसेन्टआ $14 बिलियन एबा इन्डियान रुपिसआव 1,02,862 करोड़नि लस जादों। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिआ मैया मोनथाम अट'नमास काउन्सिलनि बिलखौ एप्रुभ खालामबाय। मोनथाम बिलफोरा दा मरान अट'नमास काउन्सिल बिल 2020, दा मटाक अट'नमास काउन्सिल बिल 2020, दा कमतापुर अट'नमास काउन्सिल बिल 2020, जाय कच राजबंशिफोरखौ रिप्रेजेन्ट खालामो। मोनसे गाज्रि खबरा बेनो BTAD एरियानि बाहेरायाव थानाय बड' काचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलआ एसेम्ब्लियाव पास जायासै। बाक्सानि निकासियाव फिसायनि अयथासाराव बिजिया थैनो गोनां जादों। फिसायनि मुङा सन्तोष रामसियारि, बैसो 35 इयार्स आरो बिसिनि मुङा भानुमति रामसियारि, बैसो 28 इयार्स। गोलाव समनिफ्रायनो सन्तोष रामसियारिया बिसि भानुमति रामसियारिखौ अयथासार खालामबोबाय थादोंमोन। भानुमतिया थैनायनि सिगांबो फिसायजों गोबां गाज्रियैनो बुजादोंमोन। हिन्जावनि बिमा बिफाया बेखौ हस्पिटालसिम लानानै थांनायाव लामा ससेयावनो भानुमतिया थैनो गोनां जायो। जाथायखौ मिथिनानै पुलिसफोरा दा सन्तोष रामसियारिखौ एरेस्ट खालामबाय। इन्डिया आरो रासियाया मैया AK-47-203 राइफल्स बानायनो थाखाय फाइनाल डिल खालामबाय। AK-47-203 राइफल्सआ AK-47 राइफल्सनि मादाव गोदानसिन आरो साबसिन होननानै बुंदों। डिलनि मथे इन्डिया आरो रासियाया लोगो नांनानै बेखौ इन्डियायावनो बानायगोन। मध्य प्रदेशआव सासे 70 इयार्सनि उमराव सिंह आरो 55 इयार्सनि गुदबुद्दि मुंनि बोराय आरो बुरैया हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लाबाय थानाय समावनो मोजां मोनज्लायनानै हाबा जादों। बिसोरो हस्पिटालाव सानथामल' लोगो मोननायावनो मोजां मोनज्लायदोंमोन। बिसोर सानैनि हाबायाव उमराव सिंहनि फिसाज्ला, बिहामजो, फिसौफोर आरो गामिनि बयबो रंजा बाजायै हाबाखौ बरायदों। चाइनानि कमार्स मिनिस्ट्रि स्पक्स पार्सनआ चाइनानि 118 मबाइल एप्स बेन खालामनायखौ इन्डियान गभर्नमेन्टखौ बोखारफिननो थिनदों। इन्डियायाव चाइनिजनि मबाइल एप्सखौ बेन खालामनाया गोरोन्थि जादों होननानै बिथाङा बुंदों, लोगोसे इन्डियाखौ गोरोन्थिखौ थाबैनो फोसाबनो थाखाय खावलायदों। मैया आसाम राइफल्सआ अरुणाचलनिफ्राय सासे आलफाखौ एरेस्ट खालामदों। बिनि मुङा भाइटि आसम, बैसोआ 30 इयार्स, माजुलिनि। सिकिउरिटि फर्सआ बिनिफ्राय गंसे 9mm पिस्टल, म्यानमारनि कारेन्सि, गंसे वायारलेस रेडिअ' आरो माखासे डकुमेन्ट्स मोनदों। करिमगन्जनि उस्मान आली मुंनि सासे मानसिया गावनि 9 मान्थसनि फिसाजोखौ बुथारनानै फबनानै दोनदों। मिथिनाय बायदिब्ला उस्मान आलीनो फिसा हौवासो नांगौमोन। फिसा हिन्जाव जानायलाय बिखौ बुथारनानै फबनानै दोनदों। गथ'नि बिमाया पुलिसफोरनो खोन्थाहैनायाव गथ'नि गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय जावखांनानै मोनो। बुथारग्रा उस्मान आलीया दा खारखुमानानै दङ। इन्डियान अइलनि जाहाजआ 2,70,000 टन्सनि अइलखौ कुवेतनिफ्राय उरिष्यानि पारादीप पर्टसिम लाबोबाय थानायावनो श्रीलंका खाथियाव अर नांदों। उनाव श्रीलंकानि गंसे एयारक्राफ्ट आरो गंनै नेभि शिप्सफ्रा फैनानै बासायफैनो हायो। जाहाज अर नांनायाव अइलनि लस जानायनि जेबो खबर मोनाखै, नाथाय माखासे मानसिफ्रा दुखु मोनदों। प्राइम मिनिस्टार मदिनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआ मैया हेक जादों। हेकारा COVID-19 नि थाखाय PM केयार्स फान्डआवबो रां डनेट खालामनो थाखाय टुइट खालामदोंमोन। उनाव बेखौ डिलिट खालामफिननाय जादों। PMनि पार्सनेल टुइटार एकाउन्टआ जेबो एफेक्ट जायाखै। टुइटार एकाउन्ट हेक जानाया बियो फार्स्ट टाइम नङा। बिनि सिगांबो USनि बारग' प्रेसिडेन्ट बाराक ओबामा, माइक्रसफ्टनि अनार बिल गेट्स मोननि टुइटार एकाउन्टआबो हेक जाखांबाय। नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर'
NCRBनि बायदिब्ला आसामाव नर्थ इस्टनि मादावनो 2019आव बांसिनै सुइसाइड केस मोनदों, गासै 2370 जन। सुइसाइड जानायफोरनि बांसिनानो फेमिलि प्रब्लेम्सनि थाखाय। आसामनि सिंगार जुबिन गार्गखौ एग्रिकालचार सेक्टरनि ब्रेन्ड एम्बासाडर खालामनाय जादोंमोन। गोबां आसामनि पाब्लिकफ्रानो बेखौ पलिटिक्सनि नोजोरजों नायनानै मोजां मोनाखैमोन। बेनि थाखायनो जुबिन गार्गआ मिडियानि गेजेरजों माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंदों आसाम एग्रिकालचार सेक्टरनि ब्रेन्ड एम्बासाडरखौ बिथाङा लाइमोन बा इयुथफोरखौ एग्रिकालचार फारसे जौगाहोनोसो जादोंमोन आरो बिथाङा बुंबावदों जेब्लाबो CAAनि एगेन्स्टै गसंगोन आरो ब्रेन्ड एम्बासाडरबो जानाय नङा होननानै। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 39,26,791 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 68,552। हामनाया गासै 30,31,685। आसामाव दासिम 1,18,333 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 88,726। दासिम 29,274 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 330 जन। मैया सानसेयाव आसामाव गासै कर'नाजों 7 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।